Saya pangas singalo hatim plastik sin खालामजोबबाय अहो खुलुमबाय जोंनि फिन मोनसे भिडिअआव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। नै बुरिया जोंना दा खामानि सोलिगासिनो आरो आमथिसुवानि आरो गाज्रि मोनना दे रायजोफोर मा हिन्जावानो दख'नाबो गाना होननानै माने उसुबिदा जाना दंना दाबो क्लियार हामाखै बेखायनो गानथ'नो हायाखै गानसिगोन र' मास मोनसेनि उनाव अपारेसन खालामनाया माबाया सिलाइ खालामनाय गाराया मोजां हामाखै आरो दाबो बेखायनो उसुबिदा जायो नालाय दख'ना थेबनाय मानाय मैन उदैयावनो जादों नालाय बेखायनो गोसोखांथाथ' गानगोन रायहरना रावबो कमेन्टआव अननानै दख'ना थेरग्रा जरावनो थुफ्लंदोंबानो ए मोनबेसे थुफ्लंदोंमोनलाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै टटेल एसे दानस्रि दुनस्रा खालामसै रायजोफोर आमथिसुवानि नामाव नै फुंनिफ्रायनो सुनानै बेफोरखौ लामजोब्बाय आङो बुरिया ओरैबायदि आं सुबाय फोरानबाय खामानि मावनायफोरखौ भिडिअ खालामखुमालाया आरोना बिराद सैथान बे गावनिखौबा खालामनो थिनो नै बे आंनिखौ खालामा नालाय नुवासै दाबो नै गामसाफोरा गिसि गोजा बेफोरखौ सुनाया फोराननाया नैफोरखौ दानस्र'नानै स्रां खालामनांगौ आरो ओमफ्राय बेरायाबो बोरायबाय नालाय बोखारगोन बेखौ नायलांबाय थादो बिदिब्ला मानो दानस्रिदों आमथिसुवानि हा आमथिसुवानि दानस्रांनांगौमोनलै बेराखौनो दानस्रिबायसो नामा ओमफ्राय बिराद रोजा जाबायमोन नालाय बेयो मुलिसोना सिखा बौबा थै गबा बेजों दसेनो गगायो थैया बन्द जायो लामा हाग्रा जानायखौ दानस्रिजोबो ओरैहाय दानस्रिया नामा जों गामिनि दानस्रियालै आमथिसुवायाव गाव गावबा न'निखौसो दाननांगौ क'क्राझार चिराङाव नुयो आया जेवराबो होफिननांसिगोन माथो खामानि गैला अखा हानानै माबाजोब्बाय बानलु बिफाङानो फिथाइयानो गैया सान बोलो हो अभी बताते दा ओइयाव सावनो गारहैबाय आरो गेरेबा मालाबानो मोनजोब्बाय no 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 फानहैगोन फानहैगोन बेखौ फाङासिङा खालपानियाव आनन्द बाजार Saya pangas singalo hatim plastik purana kagos pepon. एसेनो फानहैनोसै जोब्बायना Ulas bazar. क्या बोला तूने आमथिसुवानि गाइखेर गोथां एसेबाबो लोंनांगौ जाहैबाय नैबे खोन्थादों लोंमारनांगौ नों लोंखांबाय माला लोंखो आंबो लोंसै
आमथिसुवानि नामाव गाइखेर गोथां लोंबाय आरो बेनि जाहोनखौ खोन्थानो हागोन नामा सिस्टारा? गोलाव दांनो हाया आरो गोलावा दांनो हाया गाइखेर गोथांखौ लोंबाय आरो आमथिसुवायाव ना दिन्थिबाय आं लानजाय गोलावा दांनो हाया जाहैबाय बेखायनो नोंथांमोनाबो सोरबा मिथियोबा लोंदो फोथायोब्ला लोंदो आरो माने आंबो लोंबाय बुरैनि थिननायाव नै बेयाव ना मानै दं आरो मासे मा ब्लार जाबाय नै नानि आदार माइरं गुन्दै आंना आदारा बिनो जायो खान्थाल हानो फैदोंमोन ओइ गोजौआवसो दं ए खान्थाल फिथाइखौ नुवासै आं नों खान्थाल हाननो हायो दान्दा गोलाव नांगोन र' लायनो रोङा माथो नोङो गोथाङाव जाग्रा बिराद मोजां दान्दा गोलावजों अ ओरै दङथ' माने माने माबा गोरलैयावनो फानो नालाय दा इसिनिल' दोनदो आरो जानो थाखाय जोंहानि अमाया नै केन्ट्रे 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 उथि ना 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 केन्ट्रे दों सोरिसिगोन खान्थालखौ थुख्लाय थुख्लाय सिन खालामजोब्बाय अह' इ गेब्रु फैसिगोनसो गुब्रुजोब्बाय खान्थाल गोमोनलै हेस गुब्रुजोब्बाय थाम्फै फैबाय नै सान्दुंजों मोदानजोब्बाय बेगराबो गिदिरथार खासिखावा जायो बेगरखौ लांफैनांसिगोन दा बे गोथाङानो जि गिदिर जाख'नो हायो इमान गिदिर आरो थिखांनो हागोन ना हायाथाय बेखौसो सिन्था जाबाय आंहा थिखो दान्दाफोरखौ दा नुग्रोनोसै दा लांफैनोसै बेगरखौ आयौ सिन्था जाबाय आं थिखांनो हागोन ना हाया थिखो जंगलबारि बेगरखौनो फैबाय नै उफाय गैया बुरि जों समाव ओंख्रि गैयाबा खान्थाल बेगरजों थांना थानांगौ जायोना खान्थाल बेगरासो गोथावसिन दालिफोरनिफ्राय फेभराइट नालाय बेखायनो उफाय गैया लांफैथारो आं नांगौबा खान्थाल माबाखौ जाया बेगरखौ जागोन आरो अमाया जागोन ना जायाबा आच्छा मोसौ दंबा मोसौनो होनो हागौमोन अबेबा अमाया जाया ओमफ्राय अबेबा अमाया जायो खान्थालखौ बिदि थख्लायो माबायदिथ' ओइ खर'आव गन सोनानै ओमफ्राय ओरै थिखोनानै थख्लायनांगौ र'लै गिदिरद्राय बेखौ नुवाखै नामा नोंसोर फिसाजों मिलायो नामा चिरांनिजों दै गिदिरबाबो जायो बिदि फिसा फिसासो दानसै बाब माबायदिसो जानोब्रा नोंसिनि चिराङालाय दा मा बिदि फिसा फिसा दानाबा माबायदि लांनांगौ होमबालाय गथायैनो लांसै दै होना आगाव आं हानना होबाय नालाय जाबाय लगाय बांबो फिसासो मोनलांगौमोन जानोसै जाग्रोब्रा नोङो
दिनैसो दुगैनो मोनदोंलै नै गामिनि दैसायाव दाख्लैथ' बिराद देरदोंमोन नालाय दा सेमफिनबाय आरो गुसुना दैया गुसु बारजों बारजों anak semana ini somni. Pai manusia maram ram nalai. Google nabi di nalai nengah hawa ya. Anak rasa karena Aneh mundur ke dekat ni. Buria. Macam mana yang gua kini? Kesenang. Chinese ni sih. Good idea, no good. Coba. Ang malah menjaga pilihan jujur sekian Thailand menjaya. Ngapain gue seru ada deh di mana? Jadi, nengah, Thailand menjadi lah. Nengah gue seru ada deh, sastra ada deh. Nengah gue hanya kau, sekedar serada. Raja pernah kena serah. Nengah? 네, 하강바야 하스네 미샤 보츠데 미시사스 Ham? 미시사스라 보니시안가 아주 그런 멋이잖아 Gede nang gede, anak saya. 그래 người ra bài người buri mình làm bên này cũng Sirang district cũng phải làm này Anak saya. Enggak ngarah kubadin. Kalau gono gono. Si ogali mana kaya? Korea. Bisa ungkri ku mana jana terang. 짜증 나고 농어. 맞아. 무슨 말이야? Ham. Dugi mua. Manusia tak kena setuju aku. Enggak?